खुलुमबाय आंनि मुङा सोदोमस्रि मोसाहारि जिल्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट गामि गोजोनपुरि बाथौ बिबुंसारनि बानजायनायाव खुगा मेथाइ आरज मेथाइ खननाय बादायलायनायाव आंबो बाहागो लानो सानदों। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अ बंगसाय अ बंगसाय अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अ बंगसाय निदाननि समाव रंजानाय समाव नोंनिनो जेब्लायबो मदद मोनथों आफा अ बंगसाय आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अ बंगसाय अ बंगसाय अखा बांखायाव दै बाना बांग्रियाव थावरिनो हाथों आफा अ बंगसाय बारहुंखायाव सान्दुं गोसायाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अ बंगसाय आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अ बंगसाय अ बंगसाय रंजा बाजायै मिनि खुसियै थांनानै थाथों आफा अ बंगसाय सैथो समायना आब्रु साबना हामना गासिबो आनजादाव उथ्रिनो हाथों आफा अ बंगसाय आलो गोजोन रुजु रुमु